आयदा मा खालामखोलै नों? आंखौ फोथायखेबस' खालामनाया, आंखौ गोसो थोनानै गारनाया, मालाय सिख्लाखौ गोसो थोनाया दालाय बोरै मोनदों? आंनि गोसोखौ खोन्दो खोन्दो हाजारथा थुख्रा बायहोनाया दालाय मानोथो खानाय सावजादों आंखौ ब्रेकआप खालामनाया? नों खर' गाज्रि जाबाय नामा दाउस्रि देलाय? ब्रेकआप खालामबानो खानाय सावनानै होयो नामा? ओइ जाथि, नोंनि खानायखौल'सो सावदों दा, नोंनि गोसो गोरबोखौथ' सावाखैना आं। जेरै नों आंनि गोसो गोरबोखौ सावदों, एबार नायगोन आंबो नोंनि बे थख्लाख्ला खानायखौ सोर सिख्लाया फसायो। दाउस्रि देलाय, नों मोजां खामानि मावासै। आंनि खानायखौ सावनानै होनाया जोबोद गाज्रि जाबाय। ओमफ्राय आंनि गोसोखौ सावनानै होनाया बे मामोन? आंथ' नोंनि खानायखौल'सो सावदों दाथ' थख्लाख्लाजोंसो समायबावबाय। आंनि गोसो गोरबोजों गेलेग्राया दालाय माथो मोनदों? बिराद गाज्रि खामानि मावबाय नों आंनि खानायखौ सावनानै होनाया। दाउस्रि देलायनि गोसोखौ सेफायनानै होग्रा नोङो? बाथमिस। थोद, बिदि खालामो मानसिनि खानायखौ? साइख'सो जाबाय खोमा मानसियानो। खानाय खुखि मानसि बेफोरबायदि सावो। बिराद लेथ्रा नुखाबाय खोमा आंखौ। मा खालामबावगोन आं बे दाउस्रि देलायखौ? जाथि, मा जाखो नोंनि खानाया? मानो थख्लाख्ला हास'नानै लाखो नोंलाय? माथो बुंबावनो बाजै, दाउस्रि देलायनि आखलखौलाय? दाउस्रि देलायसो हास'नानै गालांबाय होनबा? हास'आखै बाजै, सावनानैसो गालांदों। मा? दाउस्रि देलाया नोंनि खानायखौ सावदों? मा जाखो नोंनि खानायालाय? दाउस्रि देलाया सावनानै गालांबायनो। दाउस्रि देलायालाय बोरै सावनो मोनखो? आरो बिदि खानायखौ सावजायो नामा? पुलिसनो कमप्लेन हैनोसै थौदो। नाङा बाजै, आं पुलिसनाव कमप्लेन हैनो गोसो गैया। नों जुदि पुलिसनो कमप्लेन हैयाबा बे आरो बायदिसिना मावबावगोन। दिनै नोंनि खानायखौल'सो सावदों, गाबोन नोंखौनो सावोबा मा जागोन? नेक्स्ट टाइम आं केयारफुल जागोन। सिन्था खालामनाङा बाजै। माथो जानायमोन? आदा, आं दाउस्रि देलायखौ ब्रेकआप खालामबायमोन। ब्रेकआप खालामनायनि थाखायनो दाउस्रि देलाया आंनि खानायखौ सावनानै होबाय। बिदि जायो नामा? ब्रेकआप खालामबानो मानसिनि जिउखौ फोजोबनानै होनो साननाय? आदा आरो बाजै, नोंसोर जेबो टेनसन लानाङा। मानो टेनसन लानाङाहाय? मानसिनि खानायखौ बिदि सावनानै होयो आरो? बेफोरबायदि मानसि थायो आरो? गोरोन्थिया दङ नङा, आंनावबो दङ बाजै। बेनिखायनो दाउस्रि देलायखौ दा दसेसै। आयौ, माबायदिखा दाउस्रि देलाया? ब्रेकआप खालामबानो मानसिनि खानायखौ सावनानै होयो आरो? हाफां, नोंबोथ' माथो आंखौ गावनो नागिरदोंमोन। औहाय नारजि बुदां, नोंखौ आं गावनो नागिरदोंमोन। आइम सरि। आरो गावनो नागिरनायाबो सिलायाबो उल्थासो। आंखौ गावनो नागिरनाया गावनावसो नांगौमोन दा। आंनाव नांबाबो जेबो नङामोन, नोंनाव नांबा मा जागौमोन? आं लाजिबाय नारजि बुदां, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा दे, बेफोरखौ साननांला। मोनसे खोथा, जोंलारिया किडनेप जामारबाय। मानसिया दासिमबो गुवाहाटियावनो दङ होननानै खोनानो मोन्दों। बेनिखायनो थाबैनो गुवाहाटिसिम थांनांगोन। होमबालाय थांदो। नोंबो थौफादो। नाङा, आं थाङा दे। नङाबा नों गोरोन्थि बुजिलायगोन। थौदो नोंबो। आंनि गोरोन्थि बुजिनायालाय जेब्लाबो थाखायो। थांदो दे, जेबो नङा। नों थाङाबा बोरै जानांगौ जाखो? आंहा गोबां खामानि दंबावो। आइजो पार्टिनि प्रेसिडेन्ट जानानै खामानियानो जोबला। गाबोन थफसिनि थाखायबो खामानि मावनांगौ आंहा। हायोबा नोंसोरनो थांदो दे। नाथाय नोंखौ गारनानै आं बोरै थांनांगौ जाखो? मेगनालाय हिनजाव मानसिनालाय एसेबाबो साखायो। थेवबो नोंनि सायाव फोथायनोसै आं। आरो आंबो बेखौनो मिजिंथियो नारजि बुदां, नोंबो आंखौ थगायनाङा होननानै। थांदो दे नोंसोरो। जेबो नङा दे, आं सन्थलाखौबो लानानै थांफागोन। जागोन दे। अब्ला आं थांनोसै। आखायाव जोबोद खम टाइमा। माला मा जागोन जेबो फात्ता मोननाय नङा। जागोन दे नारजि बुदां, थांदो। बाय, थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय नारजि बुदां। नारजि बुदां, हिनजाव मानसिना आङो एसेबाबो दुखु मोनखागोन, एसेबाबो मेगन साखागोन। थेवबो दुखुनि समाव हेफाजाब होनायखौ आंबो बुजिनांगोन। मोजाङै थांना मोजाङै फैफिनदो नारजि बुदां। आरो जोंलारिखौबो थाबैनो लाबोदो। आरो बे जोंलारियाबो माहाय मोनहैब्रबो दसेनो। आजिखालिनि दिन बोथोरफ्रा मोजां नंथारा। रावखौबो फोथायजाया। नुबाय दा, बहा मोनहैखो दसेनो? आयै, आं मार्केटआव लोगोफोरजों दसे थांनि। मा लायनो जालायखो मार्केटआवलाय? आरो दासान्दि माथो रिसार्जखौनो सोथाराखै नोंलाय? सोर सोनानै होदों नोंनो रिसार्जखौ? माथो बिफानावबो खोनाथाराखै आं बिनाय। सोर सोना होदों नोंनो हो फावगालि? रिसार्जखौ सोर सोनानै होदों नोंनो? आंनाव फैसा दंखायोमोन आयै, बेजोंनो सोनानै लादों। आं नोंनो बेसेबां फैसा होयो होआ सब हिसाब दंजोबो आंनाव। आंथ' नोंनो रिसार्ज सोनो थाखाय एक्सट्रा फैसा होआखै। सोर सोनानै होदों नोंनो रिसार्जखौ? मोजाङै खोन्थागोन ना? ना सोरबाफोर सेंग्रा गोसो थोबाय? साब्बि माला हौवा गोसो थोनांगौबा? आयै, आं रावखौबो गोसो थोआखै। होमबालाय माथो रिसार्ज सोनोबो फैसा बिथाराखै दासान्दि? सोर हौवाया सोनानै होदों नोंनो रिसार्जखौ? बयफ्रेन्ड मोनबासो मानसिफोरा बिमा बिफानाव रिसार्ज सोनो फैसा बिनो गारो। आयै, नों बोरै मिन्थिगौ दे? आंबो गोदो बिदिनो नोम्फानाव बियोमोन आरो। आयौ, आफानिफ्राय बिराद फैसा लायोमोन आरो नोंबो सिख्ला समाव। नङा माथो, नोम्फायानो सोना हरखायोमोन आंनो, बिलायलायनाङा। बेनिखायनोथ' आंबो मिथिगौ। आंबो गोदो गोदायनि जुगनि बिमा नङाथ', गोदान मुगानि बिमासो आंबो। बेनिखायनो गासिखौबो मोनजोबखानाय। आंखौ थगायनानै लाब गैया नों फावगालि। साबधान, बोराय हौवाजों लाइन मारिनांगौबा आनाय सानाय बुखुजोबगोन आं। एन्डालनि माला गाननानै आंसो गामि गामि लाबथिंगोन नोंखौ, मिथिबाय? माबायदि बुंखायो नों गावनि फिसाजोखौनो आयै? मानि बुङा बेलाय? जिबायदि नुगासिनो दङ। आयै, नों मानो बिदि बुङो? जि नांगौ
सानसेयावनो बिगोन ना आरो आंनो आइफन नांगौ जादोंमोन आयै आयौ आइफनसो नांगौ जालायबाय नोंनो मोना मानि आइफन बेलाय मालाय बयबो लाजोब्बाय आयै आइफन बयबो लाबानो नोंबो लागोन नामा आइफनखौलाय मानो नांगौ जाखो आइनायाव फट' साफायनो थाखाय आइनायाव फट' साफायनोबालाय बेलेग मबाइल दामि गोसाखौबो लानानै साफायनो हागोन ना मा आइफनखौल' नांथारगौ नामा नों होमारा आयै होआ आङो आइफन होआ होननानै सोरबा बोराय हौवाजों लाइन मारिनानै आइफन लायाबानो जाबाय नों मोनफ्लांगोनसो नों बिदिबाथाय होनखाबायानो दाङो फिसाजोबाबो सेन्देलनि माला गानहोनानै गामि गामि गिदिंहोगोन आं मा राव बाहायनाय जाखो बेलाय बिहामजो आबै नुबाय आइया आंखौ मा बुंदों सेन्देलनि माला गानहोनानै गिदिंहोनो ओंखारदों मानो रायबाय थायो नोंलाय बिहामजो नुबायना आयै आवगाले दाना आंनाव फैसाखौनो बिला मबाइलाव रिसार्ज सोनो होननानै ओमफ्राय माथो सानफ्रोमबो मबाइलावनो थाबाय थानाय नुयो आं सोर सोनानै होयो बेनो आवगाले आबै सोरनिफ्रायथो फैसा मोननानै सोयो नोंलाय आंबोथ' नोंनो दासान्दि फैसा होआखै आरो जानला मानला फैसा बिबानो होनोबो नाङा आंनाव आखाइ खरस दङमोन आबै बेजोंनो सोनानै लादों आइया बेखौनो आंखौ बायदिसिना बुंदों मानोथो नोंलाय नांगौनि बारा बुङो बिहामजो दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेसेबां थगायो आरो दानि जुगनि सिख्लाफोरखौ एसे नायनांगौबो जायो बेनिखायनो आङो एसे गिनायसो मोनबाय आं बेखौ जुदि माबा मोनसे फाल्थु मावोना गारनायाव गैखाया आं बेखौ आयै आं मालाबाबो बैफोरबायदि खामानि मावा जाय खामानिखौ लानानै नोंसोरो लाजिनांगोन मोजां फिसौ थांदो आरो थाब फै जागोन दे मा एसे खर' गाज्रि जाखोलै बे दाउस्रि देलाया आं खर'आव थफि लानानै एसेबो मोजां मोना दाउस्रि देलायनि थाखायनो आं थफि लानांसिगोन मा एसे गाज्रि सावनानै होखोब्रा बे दाउस्रि देलाया आंनि खानायखौ बापावै खाथा पेन्सिल आं बायदिसो टपि गानलायबाय माथो नोंबो औ आदा नों बायदिनो टपि गानबाय आंबो टपियाबो मालाय हिनजाव साइज पिंकिकिथार मानोथो टपि गानखो नोंलाय सान्दुं गोसाखायसो गानदों आं नंगौना नङाब्रा ना नोंनि खानायाबो गुजोब्बाय आंनि बायदि बिदि नङालै आदा आच्छा दे होमबालाय आंनि बायदि टपि गाननाय नुबा आंनि बिसिगिसो बायदि साननानै लायोलै बेनिखायनो नोंनावबो सोंनाय जाबाय आरो बिराद मेंनाय मोनबाय आं हिनजाव गोदान लागोनि न'आव थांनानै अके बाय बाय टाटा खानायाबा माला लावगोनलै सावनाय खानायफोराबा थाब थाब लावगोना लावा जारलासो मोनबायलै आं जाथि फामे नों बहा थांनो नागिरदों नोंलाय जोंहाना जोंलारिया गोमानानै दङनो आब'मोननि न'आव रावबो गैया आब'जों गुमैजों गुवाहाटियाव थांदों जोंलारिखौ नागिरहैनो बिदिसो होमबा आं माथो जेबोखौनो मिन्थिया रावनोबो जेबो खोन्थायाखै आरो दावराव दावसि जागोन होननानै निउसावबो हगाराखै मानो निउस रादाबफोराव हगारनांगौ मालाबा निउस रादाबफोराव हगारोब्ला खावनानै लांग्राफ्रा गिनानै मानसिखौ फोथैयोबो नालाय बेनिखायनो गिनानैनो हगाराखै अब्लाबो निउसफोराव होबा मोजां आरोना सोरबा नुबाय बायबा खबर हरनो हागौ किडनेप खालामनाया मालाबाबो निउसाव होबा मोनफिनखाया मोनोब्लाबो गोदै सहसो बेनिखायनो सिरि सिरिसो नागिरहैनो नागिरदों आच्छा दा नों न'आव थांनो नागिरदों नामा आब' गुमैनि न'आव थांनो नागिरदों आं न'आव रावबो गैया नेना होनोसै आच्छा बिदिब्ला आंबो नोंखौ दोनलांनि नाथाय दाउस्रि देलायनि खोथाखौ बाथो नुबायना दाउस्रि देलाया आंनि खानायखौ बोरै सावनानै होदों दाउस्रि देलाय बेफोरबायदि सावनानै होदों नोंनि खानायखौ माथो बुंबावनांगौ जाखो आरो नों जेबो खालामफिना होमबा दाउस्रि देलायखौ मा खालामनांगौ जाखो दाउस्रि देलायनि सायाव आरो खिथेर होखारोब्ला आंबो दाउस्रि देलायनि आखलसो जागोन बेनिखायनो आं जेबो खालामथ'ला जुदि माबा मोनसे डिस्टार्ब खालामोब्ला माबा मोनसे फिननाय होफिननांगोन आंबो दा थाथ'थोंसै आयौ बेफोरबायदि सावनानै होबाय आरो बियो आयौ बाला आंखौ बोरै रायखोमागासिनो नोंखौलाय मानो रायखोमानांगौ जाखो दाउस्रि देलाय आरो नोंलाय बेवहायलाय मानो मोनफैलायखो बाथमेसफोर नोंसोर सानैयानो आंनि जिउखौ जाख्ल'बायना नोंसोर सानैया लाइन मारियोना गोसो थोलायलायबानो जाबाय नाथाय आंखौ नुबानो सानैबो 100 मिटार गोजानाव थाखानांगौ मिथिबाय नङाबा दिगदार दं दाउस्रि देलाय नोंनि बेफोरबायदि धमकी होबाय थानाया जायाथ' जायाहाय जाथि आंनि गोसोखौ मैदेरा माइ गाग्लिनाय बायदि गाग्लिना मोजांसो बुंदों लाज गैयैफोर नोंनि खानायखौ सावदोंल'सो आङो एबारनिफ्राय मोदोमनि जेसेबां खानाय दङ गासैखौबो सावजोबगोन मिथिनानै लाखा बाथमिस आंखौ ब्रेकआप होग्रा नुबायना दाउस्रि देलाया माबायदि बेखौ आं मा होननानै बुंबावगोन अख्रा मानसिजों अख्रा बेंगा मानसिजों बेंगा खाना मानसिजों खाना जाफानो हायाना बेबो नंगौ मानसियानो बिराद अख्रा बिराद बुजिबाय लानोनो नागिरा माथो अब्लाबो नोंनि खानायखौ बेफोरबायदि सावनानै होनाया गाज्रिथार जादों आरो माथो खालामबावनो आरो थौ आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै थौ होमबा आइ जोंलारिया गुवाहाटियावसो मोनहैबाय होमबा लोगोनाव थांनो होननानैसो थांदोंमोन बियो आं बुंखादोंमोन ना सन्थला आइ जोंलारिया माबा मोनसे प्रब्लेम जादों होननानै नोंसो आंनि खोथाखौ मानियाखै बिमा मानसिया फिसाफोरजों जेब्लाबो कानेक्टेड फिसाफोरा माबा मोनसे उसुबिदा
उसुबिदा मोनदोंबा खैफोदाव गोलैदोंबा बिमाया एसेबाबो मोनदांखायो आंखौ निमाहा होदोलै सोमस्रि दाबाय जोंलारिया मा अबस्थायाव दं बांद्राय गोसोखौ लोरबां खालामनाङा सोमस्रि जोंलारिखौ जों जेरैखि जायाबाबो मोनगोन आरो जोंलारिया एसेबाबो साहस गोनां मानसि आरो जोंलारिनि सायावबो फोथायनाय लाखि जानो हागौ बेबो खैफोदजों जुजिनो नारा नाथा जुजिगासिनो माबायदि जायगा बेलाय जेल बायदि थाबैनो बे जायगानिफ्राय बारग'लाङाबा जानाय नङा थाबैनो बारग'लांनांगोन आं बेनिफ्राय अरे कहाँ गया वो लड़की जैसे बाहर निकल के भाग गया वो अरे कोई है एक लड़की भाग गया ढूंढो उसे आइला बेवहायसो दंफैयो होमबा नों सानसे गोजोन न'आवलाय मानो थाङाखै नोंलाय बिदि लामा लामा गोदाव सोराव थाबथिंबाय थाबा मा जानांगौ जाखो नों हो आंगौ नामाब्रा सोरबाफोर किडनेप खालामना लांबा मा जानांगौ जाखो नोंखौलाय मोजांसो सोरबाफोर किडनेप खालामनानै लांबाबो हामगौ नामा बिदि बुंनो आंनि जिउ आंनि आमाय थुख्लु बरफनि बारसेल' नायल' जाल' बिबारा बेफोरबायदि सानबा मा जानांगौ जाखोब्रा गोसोआ दुखु जानानै थायोब्ला जेबो साननो हनो हाया जायो नोंनि बेफोरबायदि उदफादावनो आं मा जालांनो हमखो आं नोंखौ अनोना नोंसो अनजाया मानो बेफोरबायदि सानोब्रा नोंखौनो नागिर नागिर बेसेबां हालाय हाफाय जादों आरो नों आंनि खोथा साना फिसाफोरनि खोथा साननांगौब्रा नोंनि थाखाय बेसेबां गाबदों अफ्रि रानिया ओइ आइ अफ्रि फै आयै आंखौ गारनानै जेरावबो थाङो आयै आं नों गैयाबा बोरैबा मोनो अफ्रि फिसा नुबाय फिसाफोरा बेसेबां दुखु मोनो नोंनि थाखाय बेनिखायनो न'आव थफिनदो थौ आयै न'आव थफिनदो नों नङाब्ला आं ओंखाम ओंख्रिबो जाया आयै जागोन दे फिसा थांगोन दे थांगोन ओइ फै न'नि केप्टेन खालामनानै दोनगोन आं जाहाथे नोंनि खोथाखौ बयबो लायो फै सना आंनि हांग्रि सना नोंनि बुरखायनाया दे फै ना आं नोंखौ बामनानै लांनांगौ बामलि आं लासिंसिंनो थौ ए हयना बाट लांजाय टेम्पार फाट हाजमला एसेबां खामानि दङ नों बेवहाय जिरायनासो थाबाय थादों आरो आं बेवहाय जिरायनानै थायाखै क्लासाव लेखा गोदान फैदों बेखौसो दसे नायदों आं जाहाथे गथ'फोरखौ आं मोजाङै फोरोंनो हायो अब्लाबो नोंनि हाबाया बारा गोबाव गैला नों एसेबाबो न'नि खामानिखौ मावफानांगौ ना बेफोरबायदि थाबाय थाबा जायाना आं आंनि हाबाखौ मिथिखायो दा बुंनांगौ दरखार गैया आरो नोंलाय सोर बे न'खरनि गदाय हिनजावसो गदाय मानसिया आंखौ हुकुम होनाङा हाजमला खोथाखौ बांद्राय बुंबाय नों बे न'आव जेसेबां गिबिया मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं बेयाव गिबि गदाय होननानै दाबुं मानो बुङा लाजिदों नामा महाराजानि गदाय जानानै गावखौनो बिराद मोजां बायदि मोनदों नामा नों आलायनि हौवा सेनानै लाग्रा हाजमला साम'खिंगिरि आं आंनि मावनो गोनां खामानिखौ मावगोन नोंहा बुंनांगौ जेबो दरखार गैया होमबालाय मानोथो मावाखै नों एसेबां आलासिफोर फैदों बिसोरनो मानो साहा फुदुंना होआखै बयबो हिनजाव गोदाननि साहा लोंनो लुगैयो आं आलासिफोरनो साहा फुदुंना होनायखौ नों नुदों नामा नोंलाय माथो दुगैनासो दङमोन आं माइ जावखांनानै दुगैदोंमोन आरो दसे नों नुवाबा मालायखौबो दाबुं आरो बे न'खरनि बिहामजो आंबो मिथिगौ बे न'खराव मा मावनांगौ मा मावनाङा नोंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया आयो माथो बाजिमोना सानैबो नांलायगासिनो दङ आंहा नायबाय थागोन सोर सासेया देरहाहैनायनि खोनासं सोमोन्दोआव आं नोंनि देरसिन खोनासं नोंनो सोमोन्दोआव आंसो नोंनि देरसिन आंनि फिसाय जावजानि गदाय दा बुंनो थाङोब्ला आंसो नोंनि गेदेरसिन बेनिखायनो आंनि खोथा मथे सोलिनांगोन नों मा बुंनाय जादों आंसो नोंनि देरसिन दावदै नोंनो बुंलाय जों सानैनि बिथोराव सोरनि सोमोन्दोआ देरसिन औ दावदै नोंनो बुंलाय नोंसोर सानैया जाबाय आंनि आदा जावजानि सानैनिबो हिनजाव अमा आदाजों दावला आदाजों सानैबो जेवजा आरो नोंसोर सानैनिबो हिनजाव अब्ला नोंसोर सानैनि सोमोन्दोआ सोरना देरसिन आं मोनथिला जियानो जाया मानो नोंसोर सानैया सानैजोंबो समान होननानै साननानै लादो आं सोमोन्दोखौ जेबो बुंला नाथाय आंखौ फोरोंनो दाफै आंसो मानसिफोरखौ फोरोङो नों गदाय मानसियैनो जानानै था बेवहाय फोरोंगिरि जानो दाफै एसेबां खुगा नोंहा हाजमला फैनायानो बारा गोबाव जायाखै दानिफ्रायनो रानि नोंलाय आलायनि हौवा सेग्रा मा होनबाय थादों नों आंखौ होननो रोंनायखाय रोंनाय बायदि मोनदों नामा आं सैथोखौसो बुंदों दा नोंसो बांद्राय बुंथारबाय दे नों मा खालामगोन नों मा खालामगोन बापावै मालै बे मानि इसेबां दावराव दावसि बे साम'खिंगिरिया बिराद दादागिरि खालामदों आंनि सिगाङाव नङा माथो गावसो दादागिरि दिन्थिदों आंखौ खामानि मावबाबो मावाखै होननानै बुंदों आरो आंखौबो बिदिनो बुंदों दादा सालाफोर सिरि थादो न'खराव हाबानि टेनसन आरो नोंसोरा बिजावजालि सानैनि टेनसन साला मा जाबावगोनलै नोंसोरजों ओइ हांग्रिमोनदि हिनजावसाफोरनि नांलायनायाव आं गैयालै नोंनो इसोरखौ एसे नायदो दे हांग्रिमोनदि साम'खिंगिरियासो आंखौ रायग्रोदों आं बेखौ रायनो होननानै रायाखै बेखौ खामानि माविखौसो बुंदों बेखौनो बियो गोरा जानानै दिन्थिदों सानैबो मोजाङै खोनासं नोंसोर सानैया नांलायनानै खामानि मावनो गफ्लागोन होननानै सानबा जायाथ' दिनैनिफ्राय नोंसोर सानैनो खामानि राननानै होगोन आं सासेया सासेनि खामानिखौ दांलायनो मोननाय नङा आरो खामानिखौ मावनो हाया होननानै थानोबो मोना बेनो आंनि अर्डार आरो नांलायफ्लानानै हगन बायदि मोननाङा नोंसोर सानैया बाजैमोन दानिया मा जाबावनांगौ जाखो दे बाजै गेदेरा माथो नोंसोर सानैखौ वार्निंसो होबाय जेबो नङा हांग्रिमोनदिनि थिननायखौ आं जेबो साना आंथ' हांग्रिमोनदिनि खोथाखौ जेबो साना आंसो बेखौ नायगोन बे हिनजाव गदाय जानानै इसिबां बाहादुरि खिन्थिनाया आंनि सिगाङाव सलिया आंनि मेगननि नोजोरा साम'खिंगिरिनाव जेब्लाबो थागोन
खोमसि हरनि अखाफोर गावदां आं दासान्दि न'खराव दावराव दावसि जाबाय थानायखाय नोंखौ लोगो हमनो हायाखैलै कलेजाव थांबा गाबोन लोगो हमहैसिगोन मिथिबायना बाइकखौ होथ'वाखैलै बिफाया होगोन होननानै होआखैलै आंनो आच्छा जागोन लोगो हमहैगोन दे होमबा थाबैनो खेबसे आंखौ सोबखौनो हरलाय मा एसे गोदाय खोनाफैखोब्रा आंबो नोंखौ खुदुम हरफिननि खर'आव गुदुं खालामनानै गासिगोनलै आंखौ बे न'खरनि आइजो माहारिफोरा मा जाबानांगौ जाखोब्रा माबा नांलायनायसो जाहोलांबाय उनफोराव बिदि नांलायबाय थाबा मा जानांगौ जाखोब्रा आफा नोंलाय मा खालामदों बेवहाय मा खालामनाय बायदि नुदों नों आंखौ आच्छा दे जाबाय दसे टेनसन जानि आं आफा टेनसन जादों नामा नों जादोंथ' आरो आफा नोंनो बुङोमोन माथो टेनसन लेने का नहीं देने का है खोथाया नंगौ एमाव बेथा नाथाय टेनसना आंनावसो जागासिनो दङ ना आफा टेनसनालाय मानसिनि जिउआव जाबाय थाखायो नङा होमबा नंगौ ओमफ्राय आफा नों मा सानखो आंनो केटिएम होनो नागिरनाया मानि केटिएम माबायदि केटिएम आं नुफेराखै थां लामाया बिथिं दं आफा नों बिदि बुंथारबाय आंनो गावनो मा जानानै दंखायो न'खराबो दावराव दावसि सोलिगासिनो दङ आरो बिनि सायाव हाबाबो दं आरो नोङो केटिएमसो थां दे आफा माथो बुंबावनो आरो दुखुथिया जिउ बेहा आंहा टेनसननि जिउ हिनजाव गदाय लाबोबाय माबा दावराव दावसिसो जालायबाय हाजमलायाबो आंनि एक्स गार्लफ्रेन्ड जाबाय नालाय बांद्राय बुंनोबो हाया बोरैबा बुंबाय बायबा होननासो होलायगोन ना आंनि एक्स गार्लफ्रेन्डमोन होननानै होमबा लोगो नांनानै साम' खिंख्रियाबो खारबा आरो आंनि हांग्रि मोनजियाबो खारबा मा जानांगौ जाखो जेथिंबो जारला जाबायलाय आंहा जेथिंबो जारला एसेबांनो सावलुन बावलुन जिउ एसेबांनो टेनसनाबो बारा साला आंहा बिथिंजाय इलेक्सननि थाखायबो रेडि जाहोलांनांसिगौ आंहा फैगोन बोसोरावबा देरहागोन ना देरहाया बिथिंजाय हाफाङाबो आंखौ नोजोर होगासिनो दङ आइजो माहारिनि आफादगिरि जाबायना मानसियाबो जेबो बुंनोबो हाया बोरैबा फेमिनिस्टनि जानानै आंखौसो केस लगायनानै होबा जारला जागोन ना हाफाङाबो जे आरो हिनजाव माहारियानो आंखौ केस खालामसिगोनलै आंखौ आरो बिसोर नङाबाबो जाथारा माथो हिनजाव लायाबाबो लादाय लाबाबो लादायलै बाल्ला रखरा दुखुथिया जिउ बिमाया आंखौ थगायबाय केटिएम होगोन होननानै दा आंखौ रागासो जोंदों बियो मा खालामबावनांगौ जाखो बोरै मोनबावनांगौ जाखो आंनि दुखुथिया जिउ आलाय सिख्लाफोरबा जेखौनो बियो बेखौनो होयो साला आंनि फिसालानोबा जेबो होनो हाया आंखौ बिदि खालामथारदों ना नों आफा आंबो खायदा बोरै बाहायगोन नोंनिफ्राय बोरै फैसा मोननांगौ आंबो बे लामाखौ दिहुनगोन फेसबुकआव गोदान प्रफाइल खुलिनो र' आं नोंनि बे दुस्थ'खौ आलाय हिनजावफोरनोबा होनो हायो गावनि फिसालानोबा जेबो होनो हाया एबार नायदो एमाव राजाखौ आंनि मुङाबो ओरैनो एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा नङाथ' ओइबारबा हले आफानि खर'आवनो गाखोगोन गला नों आफा गला नैबे एमाव बेथाजों गला नों सिख्लाबो एदावबाय थाग्राना नों आफा ओइबारबा हले नोंखौ गाब्र'होगोन आं फेसबुकआव पेज एकाउन्ट खुलिनि मोगथांनि रानि नाम दोननि जाबायबो माथो एबार बिफानो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोसै आंनो केटिएम बाइक होआना आफा प्रफाइल पेज खुलिनानै नोंजों लाइन मारिफ्ला नोंनिफ्राय फैसा बिबाय थानोसै आं मोगथांनि रानि सिमांनि रानिबो होजागौमोन नाथाय मोगथांनि रानि होनोसै आं आफा नोंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनोसै आं आइला सोर मोगथांनि रानि फ्रेन्ड रिकुवेस्ट हरखोलै आंनोलाय सोर सिख्ला जालायखोब्रा बेलाय जियानो जादोला सिख्ला मानसिनि फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनाय बोरैबा हरफ्लांदोंबो खोमा एक्सेप्ट खालामनोसै आं खर' गरम जानानै दंखायोमोन बेवहायनो आननोन सिख्ला आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबाय हामथारबाय दे एसेबाबो मोजां गाज्रि रायलायहरनोसै आं फेसबुकआव आच्छा लोगो नोंथांमोन भिडिअखौ नायबाय दङब्ला दे लाइक मोनसे होदो साबस्क्राइब खालामलायदो आरो नेक्स्ट एपिसोडखौ नायनो थाखाय रेडि जानानै थाखादो अके बाय थेंक इउ गुड नाइट